गुड मर्निं लोगोफोर नै आं दिनैनिफ्राय एसे फुंनिफ्रायनो भिडिअ खालामनो नागिरदों। आं दा नै दिंखिया भाजासो एवदों फिसाजोनो स्कुलाव जालांनो, दा जोंबो जानो नाजानायनि दिनै सानसेनि ब्लग खालामफेराखै आङो। खामानि मावनायाव हाखु दाखु जायाहाय आंजों, ओंखायनो बेंगिसो जाजोबगोन बेजों। जाबाय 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 आयै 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 गाव ससे थांफानो मोनबासो सान्थि जाखायो बेहा। ससे थांफाखायो सामफ्रामबो। थांबाय गैला। एखमबा गाबै एखमबा गाबा। दिनै जा मोजां मुद। थांबाय नै गैला। फैदो न'आव थांसै। जाहोहरखांबाय, देरहा गलायबाय, थांखांबाय सासे स्कुलाव। एबार नै जोगोनार बिजौजों ना गोरानजों जानोसै बेजोंनो। जानानै थांखांबासो सान्थि। गरमनि थाइबेंबो खाजि जानोसै आरामनो, बेजोंनो थेब्रे जानानै दिनैनि दिनखौ हगार हरसैलाय। बेसेथो ओंख्रि संबाय थाबावनो गरमफ्रावलाय। संनो आन्था दा जेबो ओंख्रि गैथ'खाया। खबर मोनसे गोदान फैदोंलाय नै, सान्दुं बाराद्रायनि स्कुल टाइमाबो दावखोबाय समबारनिफ्राय। माला रागोनथाय नाहरफ्लांबाय थायो, रासिगोनदां नंनानै। सबाय बिमायाबो थाइजोबसिन हांथारबायहाय, मेरला फिथाइ होबायानो दा। बोथिसे मोनगोन खाबा। आयदै गरमा। ड्रागनाबो लावनायनिफ्राय लावबाय, दाख्लै थेम बायनानै नै थुखोनानै दोनफिननाया दालायसो ख्रि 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 ओंखारबाय नैबाय। दालाय बरहा जाबाय एबारसो। बिजौआल' जि लावलांबाय थानानै दाख्लैनि बारैसेयावनो थेम बायदों। ओरैनो थुखोनासो दोनफिनदों नै। देग्लाय मोनजाना मोनजाया जाखो। लेबुआबो एबाराव नैबे फांसेयासो थाइसो गारदों, नैबे फांसेया गैया बारा, नैबेया बांसिन दङ। दैज्लाङाव माइ गायनानै फैबा दालि ओंख्रिजोंनो खहाबलाबायथोंसै बेफोरजोंनो। सबाय बिमायाथ' बा बिसिबां लास्टिं होनो, दहमगासेल' बेफोरलाय। खुमब्रायाबो दासो मानहांदों नै। मोजांबा फिथाइ होगोन। जाहाबलायनाय बारथारदों जि मोजां मोजांनो। बिबाराबो जेसेनो सान्दुं एसेनो मोजांसिनसो बारो बिबाराबो। अबाव दै सारखो? दै साराखै सान्दुङा माथो बे गांनाया हाथारलामोन इसेबाय। सिथ्ला दंना मेग'ग'ना हरबाय थानानै दासो मोनलोंबाय। नोंनि बे दैल' सारनायजों गरमा खारा माथो। एफा बैनिफ्राय जोंनिफ्राय थुख्लायो ना मायो, लाबोनांगौआबो साराबा नङा। बाबायाथ' दहाय होनदोंसो माथो साजोब्बाय। बैसाग बोथोरानो बावबायनो गावखौनो बैसाग होननानै, ओंखायनो अखाबो हानो रोंला जेबो रोंला। इसिबां दुंलाबायखो गावबो बैसाग होननानै मोनथियाखैनो, आजां गाजांनो बावनानै थादोंनो गावखौ बैसाग होननानै मोनथियाखैनो। स्टुडियामाबो बावनानै थादों बोथोरानो। सान्दुङाव गसंनानै दंथारो स्टुडियामाबो। आरो दहायो सासे मानसिखौ पस्ट होनाय नुदों आङो, अमा बोरमा होखांबोजोब्बाय नै मोसौनो रास जाफैबाय। होदो थांसां मा मोनलाय सान्दुं गोसाथार। औ आदा फुंखा लाइफ स्टाइल माबानो मा होनो, सान्दुङाबो GST लाबाय नो सरखारनिफ्राय। औ
नङा सान्दुंनावसो लादों GST सरखारा ओंखायनो रागा जोंना ना दुंब्रे सिना होदोंनो मालाय इन्टारेस्टिं खोथा नै जोंहा गरमनि थरबुस मोनलोंबाय एसे थान्दा मोनबाय दासो सरनानै लोंनो नागिरबाय माबायानो गवा थाबथाजोबो आंजोंलाय माथो गदों आंजों गवाखैहाय आंबो गदों माबा सामस नांगौ सामस मोनसे ओमफ्राय बेखौ ए नों बिदिसो खालामहैफिनदों औ आंहा बेबायदि खालामबाय थायासैना नै मालाय नानिया ओंखारलायबावानो केमेरायाव गोथाव लाफा होलायलायथारा गावखौ फोजोबबाय मिथिबाय गरमाव मोजां मोनलायलायबाय दासो खामलावजोबलायलायनाय बेरायहैदोंमोनसै एसे हाय आयै आंना फिसाया बेरायफैदों जोंहा नै बे भिडिअ'आ मैया बेलासि स्टुडियाम सेरजों बेरायहैनायसो लामा सेर सेर बेरायफैदों जोंहा स्टुडियाम खाथिनि लामाजों बेरायहैला बायदोंमोन जों दसे बांद्राय गरमनि दसे फांखा जानो होननानै बेरायफैदों नै जोंहा बेखौनो सरजाबनानै होफाबाय आङो नायसाबदो नै सेंग्राफ्राबो बल गेलेदों होनदो दादामोन थिथ'मोनदों होनदो बाया मोजोमा दसे ओरैनो सम होनानै नायलांदो माथो गिदिर गिदिर थायोमोनलाय फिसाबो थायो सोलाबालाय नायनां नोंनो होआखै नानि नोंनो है आं खाया गाखोग्रा मानसिखौ बिदि दैखोनाङाहाय बे हनै ओमफ्राय बबेयाव थानानै दा बबे दालायनिखौ मोनहा हरगोन बे आन्दायहैबायसो एबार बेनो जाबाय बिफां गाखोनाया बेलायनाय आयं आन्देन मोनबाय गोलैगोन नानि गोलैगोन नै माबा फिथाइ गोरलै गोरलै नुदों बेखौ खासोलायथारबाय खाला जामनो ओमफ्राय आंहा गिदिर गिदिरखौसो मिथियो आं हानाथ' आङो बिदि सानो नागिरदों आइ फिसा थिखोनांगौसो गाखोनो हाया बेयो ओमफ्राय बेयावनो दैखोबाय बेयावनो थाहैबाय थाबायबो नोंनावल' थानांसिगोन ओइ नांबावगौमोन बेलायनो गथ'खौ नांगौ होननाय गारिफोरखौ दां
बिजु खालामनायखौ नुवाखै गाखोनोसै गाखो हैद दा गाखो गाखोनो बरिया ना फट' खेबनोसै दे लोगोफोर नै नोंसोरबो जाफैनांगोन खालाजाम मेरला बायदिसिना दंथारो जोंनिथिं होन नै माबाबो दंबावसो खुन्थाइ नारा जाम्बु ना मा होनोमोनथाय जाग्रायानो मोनथिबावा ओमफ्राय खालाजाम लोगोफोर लांफैनांगोन माबायदि एम्फौ ओंखारदों जोंहा गामियाव बाहाबोरो माथो मबाइलाव नुबा बिलायाव गाखोबाय मानसि बाव मासे दंना गेलेबाय गाहायाव दं नै बिबो मासे नै बोरो माथो होनबा जा दङ बे बिफाङाव मा एम्फौ मेरला दं बिलायाव गाखोलायनाय मेरला दं ओरै बिफाङावथ' फैदा जाबाय थांसै फैदा नै जा दिंखियाबो खाबावबायसो बेरायनानै दिंखियाबो मोनबाय बिरा जायो नामा गां थानानै फैदो मामि फैदो बोरा बेसे बुरजा मोनखो नोंनालाय आंना थोबाय नै खेबनो रोंलायलाङाहां माबा होमब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जायफोरा बिसिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों बाय